रायजोफोरनिसिम मोनसे आं गोदान आपडेट लाना फैदों दिनैनि बे सानडे मर्निंखौ लानानै दिनैनि बे आपडेटखौ आं बेखौनो होनो सानदों दिनैनि जाखिनि पजिटिभ नेगेटिभ आरो लोगोसे लकडाउननि सोमोन्दै आरो माखासे मा जाहोन जालांखो बिनि थाखाय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों रायजोफ्रा खोनासंबानो जाबाय। गिबियावनो आं बुंनो सानबाय तेलेंगाना वेस्ट बेंगल महाराष्ट्र लकडाउन 30 एप्रिलसिम बारायबाय होनदों आरो तेलेंगाना माने पार्सनेलि बिसोर लकडाउन खालामबाय आरो ना तेलेंगाना वेस्ट बेंगल ओमफ्राय महाराष्ट्र माने बिसोर पार्सनेलि गावसिनि बारद्राय कर'ना मोननाय एबा मोनदेरनायनि थाखाय बिसोरो गावसोरनो पार्सनेलि बिसोरो लकडाउनखौ लानांगौ होननानै बे मोनथाम हादोरा माने लकडाउनखौ होना लाबाय आरो ना। दा जोंनि अल इण्डियाबो जागोन जानाया माने कमिउनिटि गाइडलाइन खालामगोन आरो ना मोनसे माने रुल बानायगोन माने बाराद्राय खेनसेनो जुदि बन्द खालामखायोबाबो दा नै जानाय लोंनायनि प्रब्लेम जाना फैदों माखासे आरो गारि मटर हान्थिनाय जायाखै आरो माखासे बाहेरायाव थानाय बिदेशाव खामानि मावनो थाहैनाय कम्पानिफ्राव थाहैनाय बिसोरबो बहुत जारला गाज्रियाव गोलैना दङ। दा बिनि थाखाय मोनसे गाइडलाइन खालामनो नागिरदों माने रुल बानायगोन बे रुलखौ नोंथांमोना माने मानिनांगोन आरो बे रुल बायदि नोंसोर पजिसन खालामनांगोन आरो नियमखौ फालिनांगोन। नोंथांमोना गाबोनै माने 15 थारिख नङाबा दिनै नङाबा गाबोन माने मोजाङै रिजाल्टखौ मोननो हागौ नङाबा समफोर मोजाङै रिजाल्टखौ मोननो हागौ माने लकडाउननि सोमोन्दै माने मोजाङै बिजिरना होगोन बिसोरो आरो जोंबो मिथिबा आरो जोंबो नागारनाय जागोन मोजाङै रोखा नोंथांमोननोबो खिन्थानो हागोन जोंबो। आसामनि सासे 30 बोसोर बैसोनि मानसिया महाराष्ट्रआव माने गावखौनो बुथारना लायो दाबाजों गोदोना हास'ना मानि थाखाय होनबा बे मानसिया नगावनिमोन ओमफ्राय पजिटिभ मोनो महाराष्ट्रआव हमजादों मानसिया पजिटिभ मोनदों आरो बेखौबो माने निजामुद्दिनजोंनो सोमोन्दो दं होनना बुंदों आरो ना दिल्लीनि निजामुद्दिनजों सोमोन्दो दं होनदों आरो ना बेयो महाराष्ट्रआव हमजादों माने महाराष्ट्रआव हमजाना माने बियो डाक्टारजों चेक खालामनायाव पजिटिभ मोनबाय बिनि उनाव गावखौनो मा सानखो गावखौनो माने सुइसाइड एबा गावखौनो गोदोना हास'नानै गावखौनो बुथारना लादों आरो बेबायदि समस्या जादों मानसिया नगावनि। नोंथांमोना बेफोरबायदि खालामना लानाङा जुदि जाबाय बायदोंबा पजिटिभ मोनबाय बायदोंबा नोंथांमोना डाक्टारनाव थाबनो हेल्प लानो मोजां जागोन बेखौनो जों बुङो। आरो माखासे बाथ्रा बारा गोलाव खालामनो सानाखै आं भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जोंनि आसामाव दाबो बारायाखै दाखालिनिफ्रायनो 29 दङ पजिटिभ मोननाया ओमफ्राय सासे थैबाय दाखालिबो आं खिन्थाखानाय दंखायो मोनसे भिडिअ सासे थैबाय दा बे सासे थैनायनि गेजेराव माइनास थांबाय 28 दङ आरो दा गोदान मोननाय जायाखै। दा अल इण्डियाखौ लानानै मोनसे दा आं बुंनो सानदों अल इण्डिया दा कनफार्म एक्टिभिट मोजां आरो थैनाय बिनि बिखयनो दा बुंनो सानदों। टटेलि दा कनफार्म जादों 8453 माने 8453 कनफार्म जानानै दं बिनि फारसे माने थैनाय रिकभार जानायखौ माने दाननानै एक्टिभिट अरिजिनेला दा 7192 बेसेबांखिनि जानानै दं ओमफ्राय 7192 बेसेबांखिनि जानानै दं ओमफ्राय रिकभार एबा मोजां खालामनाया 972 एबा 972 मोजां लाबोनो हाबाय जोबोद मोजां। थैनाया एसे खम होमब्लाबो थैबायनो गोबाङानो 289 जन थैबाय जाय जि खाफालसै माथो खालामबावनो नाथाय जों बयबो मोजाङै थादो दिनैनि बेखिनिल' नोंथांमोननो आं मिथिहोनाया। आरो दा दसेनि उनाव आं मैयाबो मोनसे भिडिअ लाना फैनो होननानै सानदोंमोन नाथाय सम मोनैलाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाना फैनो हायासै दिनै गोदान लाना फैबाय दा मैयानि जाहोन होनना बुंदोंमोन बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय। दायो आं दा मोनसे कमेन्ट सिस्टेमै मोनसे कमेन्ट जाय बिथांमोननि सायाव बिथांमोना सानैसो कमेन्ट होदों आं कमेन्ट बिदोंमोन बिथांमोननि सायाव आं दा मोनसे भिडिअ बानायगोन आरो मोनसे रावजों नोंथांमोननिसिम आं मिथिहोगोन। बेखिनियावनो नोंथांमोननिसिम बे रावखौ बुंनानै दोननाय जाबाय गोजोन्थों।